अमा बेदर आं ओंखामखौ दोननायखाय बेदर बायनानै बाजारनिफ्राय सोलायदों माथो आस्ते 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 डेन्जार बार माथो माय गड ओमफ्राय बे सनमान गैयै अखाया गारासै नै थास' बिबारजों दाउ गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय नै किमान बेसेबां लाखो 2650 अच्छा 2650 आप खुश है ओके ঠিক আছে মই আর লস করে দিলো আচ্ছা নাই আপোনালোকে ইমান দূৰৰ পৰা কষ্ট কৰি আনিছে না মানে ললো আৰু মানে তে বাস নেই মানে গিদ্ৰানা এনে একচুয়ালি সব কেমন মাৰি আছে নহয় এটো একচুয়ালি বাজাৰত কিমান লয় এনে বাজাৰত গলে এটো 4 তলত না পাবো 4000 তলত না পাবো না পাবো আপুনি নিজে চাব ট্রাই কৰি চাব মোটো ঝুকি কেনে যাব 3.5 ফুট আছে আর ওখটো 2.5 ফুট 3 ফুট আছে আপুনি ঝুকি যাব ঝুকি কেনে বাজাৰত দাম কৰিব তেতিয়া গম পাই যাব না বেপাৰী কি কৈছে ঠিক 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 ওকে ওকে ঠিক আছে আপনি কিমানত দিলে 2650 ওকে থ্যাংক ইউ এনে আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে এটো মই তেজপুৰত থাকো তেজপুৰত না আচ্ছা এটো তেজপুৰত পৰা আনিছে আপুনি তেজপুৰৰ পৰা আনিছে আচ্ছা কি গাড়ী লগত আনিছে না আধা ৰাস্তা গাড়ীৰ পৰা তাৰ পিছত বুকি আনিছে না তো গাইস নাই সিংহা नै বিদি আৰু না সিংহা नै বিদি একদম বহুত বঢ়িয়া আৰু না মজা না তো গাইস नै মানে একদম বঢ়িয়া না गोरा आरो ना नैबे बहुत गोरा नैलाय बहुत गोरा नैलाय बिदि मोजां माला गाइस नै वाह पुरा दाना समरा समरिखा मजा मजा दे नै दा दुगैखांनानै पुरा फ्रेश जानानै मजानो गुदुं गुदुं साहा लोंनोसै बोथोराबो डेन्जार गरमखा बाट आंनि थाखाय बिराद मोजां बिदिनो गरम जानांगौ बोथोरा ओमफ्राय फिथा जादों नै फिथा लावदुम सिबिंनिसोना बियो सिबिंनिखौ आं बांद्राय आं नारेंखलखौसो मोजां मोनो आं सिबिंनिखौ बांद्राय मोजां मोनो आङो हिटब्रा नायनो आइयो बरियाखा गाइस नै ओमफ्राय बेजों लोगोसे आरो दङ नै ओरैजाय आलु चप बियो न'आवनो बानायनाय आरोना आलु चपआ मैया सिस्टार बानायना गालांनायनो ओमफ्राय नैबे जाबाय एकदम पियर गाइखेरनि साहा ओमफ्राय नैबे जाबाय दद' अमा बेदर आं ओंखामखौ दोननायखाय बेदर बायनानै बाजारनिफ्राय ओमफ्राय नैबेना माने बांद्राय गोसा गोसा रायज्लायनो हायैनि जाहोनानो जाहैबाय सालायावहा माने सिथर फिसा फिसा बेरदों आरोना बेनि थाखायनो बांद्राय गोसा गोसा रायज्लायनो हाया आरो बांद्राय बिदि जानोबो हाया बिदि आरोना एसे जादों आरोना आरो मन' हरो बांसिन दा बिदिब्ला साहाखौ मजानो लोंनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय माने दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन माबायदि जाया बेनो नोंथांमोना जागोन नायगासिनो आरो लोगोसे नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोननाय थागोन आरो लास्टआवहा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनो न' थ' बेनोसै आं साहा लोंनोसै थ' गाइस आं माने इमारजेन्सि जोंनि हम टाउनसिम थांनांसिगोन माने थांनायाथ' दहायनो थांनांगौमोन 1 घन्टा लेट जाबाय थेवबो जेबो नङा आरामसे बरियानो मजाहै थांगासिनो नै बे जोंनि गामिनि लामा एकदम आं माने गामि गामि जाना थांनोसै आरोना एकदम बरियानो सर्टकाटनो मजानो कुलनो बिफां साया मजानो थांगासिनो नै वाव माने दिनै सेटारडेआवहा जोंनि गामियावहा बाजारबो जायो बाट आं दिनै बाजाराव थाङाखै आइ ओमफ्राय आफामोन थांदों बाजारावहा मोनथिया मा लाबोयो मा थायो मैगं ओमफ्राय आंथ' दा जेबो लाबोला टाउननिफ्राय बाट माने मोनसे बुस्थु लाबोनांगौ आं दा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खिन्थिसिगोन नङा होमबा आरो लोगोसे मा खामानियाव थांगोन बेखौबो नोंथांमोननो दायो खोन्थागासिनो र' आं नै बाव फैनायनि रिजनानो जाहैबाय भइस डाबिं लानो फैदों आं भइस डाबिं माने आं होजों लेंहरला आरोना जोंनावहा मानो होनबा आदायाबो माने मा होननानै बुङो माइ गायनायावहाय एसे बिजा दं नालाय बेनि थाखायनो आङो माने होजों लेंहरला आरो जोंनावहा डाइरेक्ट आंनो फैबाय ओमफ्राय बिनि भइसखौ लांनोसै भइसखौ लांनानै वास्ट नै बाट सेसलै ओरैनो टाइम सर्ट जाखादों आंना आरो जारला जाबाय दसे नेनांसिगोन र' मानसि गारि वाव गोलावथार माथो ट्रेना जोब्बाय मजा दे दैखांदो जोंना आंनि सर्ट मुभिनि एक्ट्रिसनि बिमा बिफा जानाय माने आं सिगाङाव खनसे फैदोंमोन दै एसे
गोबावानो जाबाय बियो ओमफ्राय लामाखौ एसे आन्दायनाय बायदि मोनदों आङो सोंदों आं होजों माबायाव सेन्टारावहा सोंदों आङो अबाव होननानै ओमफ्राय दा एसे खोन्थाहरदों आरो ना नै बिदि बिदि होननानै आदसा आदसा मोनबाय बुजिबाय आं नै ओरैजायनो हाबलांनांगौ अके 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 मोनबाय दे बिथिंनो ओरै हाबलांनांगौ बास अके फाइनालि सफैबाय आं बाइकखौ सोबाय थाला आं बाइकखौ नैबावनो मोजानो दोनना लानोसै बास फाटाफाटि दाबिं लानोसै बिनि उनाव चलो अबे मोनसेयाब्रा नैबेनो खोमालै बास मोजानो खुलिबाय ओमफ्राय बास दे दाबिंखौ लाग्रोसै ने भइस दाबिंखौ लानानै दा थांगौ आं न'हा नै खोमसिबाय औ माय गड लामाथ' माथिं आदसा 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 नै ओरैजाय दा टाइमा जागासिनो 7टा मोनानि 7टा ओमफ्राय आङो ओरैजाय थांनोसै दहाय जा लामाथिं फैदोंमोन बे लामाथिं थांला आङो एसे सर्टकाट टाइपआवहा थांनोसै नै मोजानो एसे टाउनाव हाबलांनांगौ दंबावो माने टाउननि एसे सानजाहा नालाय आदामोननि न'आ थ' एसे फैबावनांगौ ओरैजाय ओमफ्राय फैबाय दा थांगौ दा टाउनाव थांनानै आं मोननैसो बुस्थु लाबावनांगौ दङ मा बुस्थु लानांगौ मा बुस्थु लानाङा नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगोन थ' नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि हम टाउन मोनबाय नै आङो बाइकखौ नै बावनो दसे दोननोसै आदसा दोनजाया नै माबा दखान दङ र' एसे साहा दोननोसै बास नै बेयावनो थाथोंसै दसे आंनि बाइकआ बास मिठा दৈ हब নাই আচ্ছা নাই ন অ'কে এতিয়া নাই ন অলপ নাই কালি ৰাতিপুৱা হ'ব অ'কে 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 ঠিক আছে তো গাইজ गैयानो जा बुस्थु लांनो फैनायमोन बे बुस्थुआनो गैया आरो मोनसे बुस्थु लांनो फैबावदोंमोन बे बुस्थुआ गैया गाबोनसो मोनगोन आरो दा उपाय गैला थांफिनसै दा मादारा फन हरदोंमोन आंनावहा ओमफ्राय बुंहरदों जोंथिं अखा दंनो बाट नै ओरैजाय टाउनावथ' अखा गैया पुरा पावारफुल माने ड्राइखा जोंथिं अखा दङ होननानै बुंदों थ' जिखियानो जादोला थांनोसै अखाबाबोथ' उपाय गैला थांनांगोन नङा होमबा थ' चलो बारा गोजानबो नंखाया खाथि दानो मोनहैगोन बे 5-6 मिनिटनि लामा बियो लासै लासै थांबोला देरे देरे चलो भाई माथो अखा थाइफ्रिदोंलै अखा थाइफ्रिदों जारला जागोनलै सिजोन लांजोबसोना अखा फैबाथ' जारलासो सिजोनबाबो थांगोन टेनसन गैया आङो दहाय जा लामाथिं फैदोंमोन ना गामि गामि बिथिं थांला आङो सिदा बे माने मेन रड होलांसै आङो लागावलांसै पुरानो नै बाराबो एकदम धामाका फैदों बारा ओरै नारखोलायदों माथो आस्ते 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 डेन्जार बार माथो माय गड जाला अखाया एकदम नै थाइफ्रिबाय सेसलै नो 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 रेन थोड़ा सा स्टॉप कर दो भाई मुझे घर पहुंचना है माय गॉड धीरे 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 जै जोंनि टाउन बारदोंबो बारनानै 1 किल'मिटारल' बारदों आं टाउननिफ्राय मिथिना द्राम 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 बाप ओमफ्राय ससे फैनानै आङो दाबसे दखान दंमोन गेलामाल दखान बेवहाय हाबबाय ओमफ्राय आङो दसे थाथ'बाय आरो अखा गारगोनदां होननानै ओमफ्राय बे सनमान गैयै अखाया गारासै एकदम माने बारानिफ्राय बारा होजों आं आधा घन्टासो थाबाय आधा घन्टासो थानानै ओमफ्राय आं सानबाय बांद्राय मोनाबाला प्रब्लेम जागोन आं सिनाबाबो थांसैबा सिजोबनाबाबो थांसै आं ओमफ्राय प्लास्टिक बिबाय आं दखानावहा मोननै प्लास्टिक हरबाय ओमफ्राय सिदा मबाइल मानि पार्स माने जाखिनि दंमोन गासिखौबो थ्रोब सोजोबबाय ओमफ्राय दा जिथु आं शुटिं खालामगासिनो माने ब्लग बानायगासिनो बे केमेराखौबो सोबाय सोनानै डाइरेक्ट आङो चलो सेस सिजोब्बाय नै सेस बिदि जायो थोद नै मबाइल मानि पार्सखौ दांबाय आङो बे प्लास्टिक गोसोमाव सोनाया बिनि उनावहा नै बेयाव सोबाय बेयाव सोनानै डाइरेक्ट नै उदै सिङाव ओरै सोबाय फैबाय मा जाखो सिजोबबाय दा बिदिब्ला आङो एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै आं फ्रेस माने मा दायो दुगैखानोसै दुगैनानै आं ड्रेसफोर सोलायसै नङा होमबा ड्रेस सोलायखांनायनि उनावहा लोगो मोनफिनसिगोन दुगैखांनानै नै एसे फ्रेस जानानै फैलायबाय आं नै भिडिअनि गेजेरजों किचेन रुमावहा एसे खोनागासिनो खोमा ना थिङाव टें टें दांदां बेयाव अखा एसेसो फैदों आरो दा ओमफ्राय दिनै जोंहा मोनानि जानायाव दङ थास' बिबारजों दाउ
बिनि उनाव सयाबिन एवनाय सयाबिन गोरान लागायनोसै दा समा जागासिनो 9टा मोनानि 9टा नै थास' बिबारजों दाउ वाव वाडाला जाबा थास' बिबारजों दाउ टेस्टि जागोन नामाथाय जाखागोन टेस्टि बेनि उनाव दङ नै बेयो माबायदि डेन्जार माथो सयाबिन एवफ्रामनाय बियो सयाबिन एवफ्रामनाय आरो दले मा दङ आच्छा दहाय सामफुनि बियो दहाय सामफुनि दालि माने माबा आरो दालि बायदियानो बियो बेखौ मा होननानै बुंगोन दालिजों आलुजों ओमफ्राय ना गोरान एसे होनायमोन मजानो होनसै नारें खाजि सेबनांगौलै माबा एकदम मानगोन बियो मानगोन नामालै माना ना अके मानाबाथ' थिगानो नै बेदरा वा दे ओंखाम जाखां लोंखां नै फैलायबाय भिडिअनि गेजेरजों दा आं खालायनोसै एडिटिं बास मास्ट जाबाय बरियानो तो गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय दिनै ब्लगखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय गाज्रि मोनदोंब्ला डिसलाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय कि दिनैनि ब्लगा मोजां जायाखै होननानै आरो मोजां जादोंबा मोजां लिरबानो जाबाय ना तो बेनोसै आरो आंनि इन्स्टाग्रामा डिसक्रिपसनाव थानानै चेकआउट खालामबाय थां आरो अफिसियेल जेडिक्स अफिसियेल इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना साबसक्राइब खालामोगा एसे साबसक्राइब खालामना दोनबा 1K खालामना होदों जादों नङा होमबा 1Kबो गैथारा 500 एसे बारदों खोमा साबसक्राइबार लासिंसिंसो तो गाइस जिखिजाया जादोंला दिनै भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनो जानांगौ नङा होमबा तो बेनोसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार बाय बाय एडिटिं खालामसै आं दायो समा दायो जागासिनो 10:30 अके बाय